जों दा नै माबायावहाय दंफैयो दा एबसुनि 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा एनुवेल कनफारेन्स दा बेवहाय जों दंफैनाय टाइमबरा नैबे एगजिबिसनावहाय जोङो मा जों बेवहाय थांनानै एसे एक्सप्लेन खालामहैगोन लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय था आरोखि दा जोंहा बेवहाय गोबां दैदेनगिरि गेदेमा सुबुंफोरबो फैगोन बे प्रग्रामावहाय जोंहा 13निफ्राय 14, 15, 16सिम लानाय जादों बे प्रग्रामखौहाय दा जोंहा आसामनि हिमन्त बिश्व शर्मा बिथां ओमफ्राय नखर मन्त्रि बेनिफ्राय जोंहा गोबां फैगोन आरोखि दैदेनगिरिफोर दा नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोबानो जाबाय जोङो दा एक्सप्लेन खालामनोसै दा नोंथांमोना बेखौ नायलांदो आरोखि ना लोगोफोर दा स' लेट्स गो लोगोफोर दा मेन गेटआ बेनो नोंथांमोन जोङो सिङाव हाबलांनोसै नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय दा एगजिबिसन सिङावहाय मा दिन्थिफुंसालियावहाय मा दिन्थिदों नोंथांमोना नायलांबाय थादो नैबेयो जाहैबाय हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि दा बेवहाय आइजोफोरनि गोबां रोखोमनि आइजोफोराहाय बर' हारिमुनि बर' कालसारनि गानग्रा जोमग्रा बेवहाय दिन्थिफुंनाय जादों दा बेवहाय गोबां रोखोमनि बर' हारिमुनि सिनायथि गामसा आर'नाइ बेफोरखौ नुनो मोनदों दा जोंहा ओरैथिंजाय दङ हिसानसालि दा बेवहाय जोंहा जथर दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि नै आइजोफोरनि गानग्रा जोमग्रा दङ बेवहाय बे गोदान टेकनिकेल मडार्न जुगनि बे हिसानसालि बेनिफ्राय डिपार्टमेन्ट अफ सेरिकालसार बिटिसि क'क्राझारनिफ्राय बेखौ लाबोनाय जादों दा बेवहाय गोबां रोखोमनि मेचिनफोर दङ जोंहा बेवहाय नै जि सुग्रा मेचिनबो दङ बेनिफ्राय जोंहा इन्दि एम्फौ बेवहाय फिसिनाय जादों बेनिफ्राय जोंहा ओरै इन्दि फिथोब दङ इन्दि खुन्दुंबो दङ बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दा बेवहाय नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे बेनिफ्राय नैबे आइजो आरो गथ'सा जौगाथाय बिफान दा बेवहाय आइजो माहारिया आइजोफोराहाय बे आइजोफोरनि मावथांखि बिथांखि दा आइजोफोरा न'आव थानानै मा खामानि मावो बेखौहाय दिन्थिफुंनाय जादों दा आइजोफोरा बे गावनि आखाइजोंनो बेवहाय आइजोफोरा बेवहाय गोबां रोखोमनि बर' हारिमुनि हारिमु कालसारनि बेवहाय जाग्रा मुवा मैगं थाइगं बेवहाय गायनाय जादों बे बिमा माहारिनि आखाइजों बानायनाय बियो मैगं थाइगं दा नोंथांमोना बेखौहाय नुनो मोनदों दा जों बेवहाय बर'नि न'खर रायजो जानायनि बागै एसे दिन्थिगोन दा नैबे मोसौ गलि जाहैबाय आरोखि ना होमबा लोगोफोर दा नैबेहाय दङ जोंहा मोसौ खाग्रा दिरुं मोसौ दान्दायाव होग्रा बियो दा बेनिफ्राय जोंहा मोसौ खाखांनानैहाय मोनायावहाय मोनाबिलि सम जायोबा नैबेवहाय खानानै दोनो आरोखि ना बेनिफ्राय जोंहा ओरै नैबेथिंहाय मोसौआव गानग्रा खुगायावहाय मोसौ खुगायावहाय गानहोयो आरोखि बेखौहाय दा बेहाय जोंहा ओरैथिंहाय माबा दोनदों नाथार आरोखि बेयो मोसौनि बेखौ गोदोनायाव माबायावहाय गन्थं गोदोनानिफ्राय बेखौ खानानै होनाय जायोखि नाथार दा बेनो दा जोङो ओरैथिंहाय हाबबाय बर'नि रायजो जानाय न'खर संसार बर'नि न'खर दा जोङो सिङाव हाबफैबाय बेनिफ्राय जोंहा नैबे साखाथियाव दङ दमखल गोदोनि बियो दैखर दानियाथ' गोदान मुगानि जाजोब्बाय दा ओरैथिंजाय दं जोंहा नैबे जाहैबाय ओंखाम संग्रा माने बेवहाय ओंखाम संग्रा न' बेनिफ्राय नैबे बन जाबग्रा नैबेयो दाउ दोनग्रा दा ओरै फारसेथिं दं जोंहा नै गोबां रोखोमनि आइजें आइला आगजुफोर दं बेवहाय हासिनि होनो बेखौहाय जोंनि बर'आवहाय बे हाग्रा हग्रा आरोखि दा नैबे माइ बाख्रि जाहैबाय बेवहाय माइ बाख्रियावहाय गोबां रोखोमनि आइजें आगजुफोर दोननाय जादों बेवहाय दङ खासि लाव थख्रा जोंहा बेवहाय रयना गान्दै
बेबायदिनो बायदि रोखोमनि आइजें आइला आगजुफोर दोनदों बेवहाय बाख्रियावहाय थायो। दा जोङो बाख्रि सिङावहाय माइ दोनो नङा होमबा? दा बेवहाय नै माइ बाख्रियाव माइ दोननाय जायो। दा बेवहाय सान्द्रि संग्राय गासै रोखोमनि हासिब बे दंजोबो। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों। नोंथांमोना नायनो हागोन नै बेवहाय गोबां रोखोमनि आगजुफोर दङ। जेरै खामफ्लाय, सान्द्रि, संग्राय, इन्दि बिलाइबो दंबावो। बेवहाय नै खदाल दङ, खन्था दङ। बेवहाय रायजो जानायाव बर'नि रायजो जानाय संसारावहाय मा मा आगजु आइजें आयलाफोरनि गोनांथि जायो बे गासैखौबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। दा नोंथांमोना बेखौहाय फारि फारि नायलांबानो जाबाय। दा बेयावहाय गोबां रोखोमनि आगजुफोर दङ जेरै हाथुरा, सिखा, हासिब, बेवहाय बाथा, बेवहाय सुकेन दङ। बेनिफ्राय नै बैथिं सिखा दङ। खन्था, सान्द्रि, संग्राय गासैबो दंजोबो बेवहाय। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे मोख्रा खर' दङ जौ सिबग्रा। बेनिफ्राय बेवहाय दङ जोंहा बावखा, खुन्थै, गनसै। दा बे जाहैबाय जोंहा बर'नि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय धोरोम बाथौ। बे बर'नि गुदि धोरोम। नैबेयो हाथासो बेनिफ्राय हाथाजोला बे बाथौआव दोननाय जायो बेखौहाय। बेनिफ्राय बेवहाय गोबां रोखोमनि नेमखान्थिजों फुजिनाय जायो। नैबेयो जाहैबाय जोंहा न'मा न' माने साहानि न'खौ होनो न'मा न'। दा बियो बेवहाय नै खामबो दङ। बे नैबे लेन्थन जाहैबाय गोदोनि। बाथौनि आगसि फारसेथिंजाय आइ बिमा बिसहरिखौ दोननाय जायो। दा नैबे जाहैबाय जोंहा हिसानसालि। दा बेवहाय जि दानाय जायो हिसानसालियावहाय। दा बेवहाय गोबां रोखोमनि जोंहा आइजें आइला आगजुफोर नांगौ जायो जेरै जथर, जोंहा गान्दै, सोरखि नांगौ जायो जि दानायावहाय। दा बेफोर जि दानायावहाय गोनांथि जानाय आइजें आइला आगजुफोर बे नैबे मुस्रा बेफोरखौहाय गासैखौबो नांगौ जायो। दा बे हिसानसालियावहाय बर' आइजो बिमा माहारियाहाय जि दायो। दा नैबे सौरा न'। दा बेवहाय जोंहा मै, नांगाल, मै दांगुर दङ। नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों बेवहाय लेंग्रानो नैबेखौ होनो लेंग्रानो। नैबेखौ मा होनो सलजरि होनोनो। बे जुंगालावहाय थायो। बासेब लावथि होनोनो बेखौहाय। नैबे जाहैबाय जोंना इरिगेसन डिपार्टमेन्टनि। दा बेवहाय माइ गायदों नै। ओरै माइया फारसेथिंजाय रज'बायानो। बेनिफ्राय ओरै फारसेथिंजाय माइ फोगासिनो दङ। बेनिफ्राय जोंहा नैबेहाय बान्दो खालामनाय जादों दै थांनो थाखाय। दा नैबे फारसेयावहाय जोंहा मा दङ सुइस गेट होनाय जादों दैखौ नांगौ जायोब्ला होबथानानै आरो हगारनानै लाखिनो थाखाय। बेनिफ्रायनो बियो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अडिट'रियाम बिल्डिं बियो। नोंथांमोना बेखौहाय नायनो हागोन नै बेवहाय सावगारियाव नुदों नोंथांमोनहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अडिट'रियाम हल। दा नैबे जाहैबाय जोंहा गोबां रोखोमनि दाउमा दाउसा दाउसिन दाउला बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना। मानसि मेन मेड बानायनाय बियो दंफांनि आगजुजोंहाय। दा बेवहाय गोबां रोखोमनि बार दङ। दाउ दङ जोंहा बेवहाय नोंथांमोना बेखौहाय नुनो मोनदों।
नैबेयावहाय नोंथांमोना बायदि रोखोमनि आइजें आइला आगजुफोर नुनो मोनदों। बे गासैबो रोखोमनि आइजें आइला आगजुफ्रानो जाहैबाय जोंहा रायदोंजों बानायनाय, मानसियानो बानायनाय, बेखौ हेन्दमेड गोजाजोब, गासैबो रायदोंजों बानायनाय बे आइजें आइलाफ्रा। दा बेवहाय गोबां रोखोमनि आइजें आइला आगजुफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। दा बे जाहैबाय जोंहा टुरिस्ट डिपार्टमेन्टनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्क, रायमना नेसनेल पार्क, बेनिफ्राय मानास नेसनेल पार्कनि सावगारिफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। नैबे जाहैबाय एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि गोदान मुगानि गोदान टेकनिकेलजों सलार पेनेलजोंहाय जोंहा बेवहाय आबाद मावनाय नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेवहाय बायदि रोखोमनि मैगं थाइगं आबाद मावनाय जादों। दा बेनोमोन भिडिअ'आ, नोंथांमोननो बेखिनिखौनो आं शेयार खालामनाय जाबाय। दा दिनैनिफ्राय बे जोंहा एबसुनि बर' फरायसा आफाद 52थि बोसोरसालिया दतमा एनुवेल कनफारेन्सआ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दा नोंथांमोना गाबोन नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबावगोन। नोंथांमोननो आङो गाबोन फुल डिटेल्स लानानै फैगोन। दा नोंथांमोना गाबोननि नेक्स्ट भिडिअ'खौ नेनानै थाबानो जाबाय। दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामलांबानो जाबाय। बेजों लोगोसे सोरबाफोर सोंनांगौ जानाय फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।